खुलुमबाय लोगोफोरजों दिनै मन्दिराव थांनो नागिरदों। जोंनि मन्दिर बिफांनि दिनै श्री बिफांनि जोंनि बाथौ धोरोमनि बिमागुरुआ दिनै रुंसारि जालांदोंमोन दिनैनि सानाव। बेखौनो जों बिबार बावनो थांनो नागिरदों। दा लासै लासै देखायलांगोन आङो। जों मोनफैबाय मन्दिराव। फिरफिला बेरायनो नागिरदों बिमागुरु होनदोंमोन। नै बाबा अबाव थाङो बेखौसो नायनो थाङो। बेखौ खुलुमगासिनो फिरफिलाखौ आंना फिसाफ्रा। माने दा खुलुमनाय नुदों नालाय माने दा खुलुमगासिनो आरो। फिरफिलायाव नाय देन्थायाव नाय ओरैनिफ्राय आयै नोंसोर मासि मोजां मोजां खुलुमदोंहाय। सावहैनाय औ आइलायफैनि बिमा फिसा बिमाया फिसा फिसा लाइन जागासिनो माने दालायसेयाव बावखांबाय दा मन्दिर गाहायाव बावनो फैबाय आरोना। मन्दिराव फैबाय। नैबे गोसो गोथारै दान होनाय। नैबेखौ दुवार मुखि खालामनाया बावाखै। नैबे शिब मन्दिर। फबनायनि बारा जायगा बलखौ लाजायाथ' आइ बिमानिसो। बिलनखौ बल होनो। दे सिङाव नैबे आइ बिमानि गस्ला गोजा।